Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज अपडेट दङ आलफा उदांनि सासे सुद्रुमाया गावखौ गथायदों बाक्सा जिल्ला बरबारि थानानि सिङाव थानाय अदला गामिनि नयनज्योति राजबंशी मुंनि सासे आलफा उदांनि सुद्रुमाया गावखौ गथायदों नागालेण्डनि मन जिल्लायाव नयनज्योति राजबंशीया सासे लोगोजों गावसोरखौ सरकारनो गथायदों नयनज्योति राजबंशीनि गावखौ सरकारनो गथायनाय खौरांखौ बाक्सा जिल्लानि बरबारि पुलिस थानाया अदला गामिनि नखराव मिथिहोदों गुबुन फारसेथिं नखरनि सुद्रुमाया मिथिहोनाय बादिब्ला नयनज्योति राजबंशीया 13 बोसोर सिगां नलबारि कलेजाव BA थाखोआव फरायबाय थानाय समावनो उदखारि हानजा आलफायाव हाबफैदोंमोन। नैथियाव दङ जापानाव 6.2 रिक्टार स्केलनि बांग्रिं बावैसो सान सिगां आसामाव 77 बोसोरनि उनाव गिदिर बांग्रिं जानानै थांबाय बिनि उनाव फिन जापान हादराव दिनै फुंबिलियाव 6.2 रिक्टार स्केलनि बांग्रिंआ सोमावग्लुंलांदों बे बांग्रिं मावनायजों जेबो सुनामि जानायनि इसारा नुनो मोननाय जायाखै होननानै हादरनि एजेन्सिया फोरमायदोंब्लाबो हादरनि साहा सानजा ओनसोलनि हाजो ओनसोलफोरा गिसिखानो हागौ होननानै मिथिहोदों लोगोसे दिनै फुंबिलि समाव 6.2 रिक्टार स्केलनि मावनाय बे बांग्रिंनि जोहै जापान हादराव जेबो खहा जानायनि खौरां दासिमबो मोननाय जायाखै। थामथियाव दङ करेन्द्र बसुमतारीखौ ICU रुमाव थिसनदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बारग' MLA करेन्द्र बसुमतारीनि देहाया हरखाबै बेरामाव गोग्लैनायलाय ICU रुमाव थिसननो गोनां जायो लोगोसे रायजोनि गोबां सुबुंफोरा बिथांनि मोजां देहानि थाखाय आरज गाबनायखौबो नुनो मोनदों। बङाइगाव पुलिसजों हमजादों सानै सिखावा बङाइगाव पुलिसनि जियाव नांदों सानै सिखाव हमजानाय सिखाव सानैखौ नयन चक्रवर्ती आरो रिंकु आहमेद होननानै सिनायना मोननाय जादों सानैबो सिखावखौ बङाइगाव पुलिस थानायाव लाखिनाय जादों बिसोरनिफ्राय बोखांनो हायो AS15F8689 नंनि बाइक पुलिसा मिथिहोयो दि सानैबो सिखावा आइजोनिफ्राय फैसानि बेग आरो सनानि चेन खावनायजों लोब्बा दंमोन। बाथियाव दङ क'क्राझाराव गुलि गावजानाय लाइमोननि फोरमायनाय क'क्राझार जिल्लानि कारिगाव बसनगाव बड'लेण्ड धाबायाव थांनाय मोनाबिलिनि 8 रिंगायाव हरखाबै पुलिसा गुलि गावो बे गुलि गावनायाव चिरां जिल्लानि सानजा सामथाइबारि गामिनि 19 बोसोर बैसोनि प्रजितशील बसुमतारीया आथिङाव गोब्राब जोखोम जायो गोब्राब जोखोम जानाय प्रजितशील बसुमतारीखौ क'क्राझार RNB सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जायो आथिङाव गोब्राब जोखोम जानाय लाइमोना फोरमायनाय बादिब्ला प्रजितशील बिथाङा गावनि लोगोजों सिगारेट गय आरि जानो होननानै फैदोंमोन बाइकखौ साइटआव दोननानै सिगारेट सोबनो होननानै दोननो नागिरनाय समावनो पुलिसफोरा फैयो आरो डाइरेक्ट गावसोरनि बलेर'खौ बाइकखौ नांहां खालामफैयो बिनि उनाव बाइकखौ साइड खालामनो थांनायावनो बाइकखौ दांनाय लोगो लोगोनो आथिङाव गुलि गावो गुलि गावनायनि उनाव 2 घन्टा 30 मिनिटनि उनावसो पुलिसफोरा गावसोरनि देहा फाहामसालियाव थिसनो होननानै लाइमोना फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।